नायलायो दोनखानाय आङो मादै मोननो होयो बयलारसो जा हाजिरा गायबाय 250 ल'थार बेदराबा हारा गोजासो फैदों साहा फुदुं थांग्रोनोसै संख्रिनि साहा सानजारि लेदाव नालाय फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल जों गोसोखौ बरायहरबाय ओमफ्राय गायनाय फुनाय बोथोर लोगोफोर जोंहाबो दिनैनिफ्राय स्टार्ट दिनै खोथिया फुदों दिनैनिफ्राय खोथिया फुगोन ओमफ्राय दिनै सानसे फुनानै गाबोननिफ्राय गायसिगोन आरोना आइजों आरो रानिजोंहाय माबायाव थांदों दुब्लियाव थांदों ओमफ्राय आं थालांबाय ओंखाम संनो न'आव ओमफ्राय दुगैस्रां आरिस्रांनो दा फुदुंनो नागिरबाय आं साहा दुब्लियाव लांनो थाखाय हाजिराबो दं नालाय बेथुजो बिमाइजो बिथिंजाय गेलेगासिनो दङ ओमफ्राय फारौफोरा एकदमबारे बिराद डिस्टार्ब बानायगोन रुटि ओमफ्राय साहा बाबाखौ सिंग्रा लाबोनो होदों बाबाया थांदो बाजाराव दिनैनि भिडिअखौ बेखिनिनिफ्राय स्टार्ट खालामसै आङो फुङावनो खामानि सामानि मावस्रांजोब्बाय आङो हाजिरा दं नालाय ओंखायनोथ' दा मावग्रोनोसै साहाखौ फुदुंग्रोनोसै आङो फार्स्टआवनो दै गुदुं लोंग्रोनि र' कारेन्ट गैया हरनिफ्रायनो बे साननैसोआ मा जादों एकदमबारे कारेन्टआ थायानो हराव थाङो फुङाव बिदिनो माबाफोरावसो फैयो जि गाज्रिखा नानानै दोनखादोंमोन नालाय आङो नोंसो ना गांसे लास्ट ओमफ्राय जानानै होबाय सासेनि सायाबो जाबाय रुटिखौ बेहाय जुबाय आङो ओमफ्राय नै बे खुसुरि ओमफ्राय आंनिया मोनसे जानोसै आंबो नायलायो दोनखानाय आङो मादै मोननो होयो मा लेथ्रा आरो गाव हाफोरा मोनब्रै गाहाम जानानै हैबाय साखौ ओमफ्राय आं दा संनो नागिरबाय ओंखाम बेथुआबो थांफाबाय स्रि मोनलायथारबाय रावबो गैला दा न'आव फंबायाबो मोसौ दोस्लायनो थांबाय ओमफ्राय आरो दै गुदुं फुदुंबाय आङो दालिजों खुमब्रा संगोन ओमफ्राय दाउ बेदर लाबोदों दाउ बेदर ओमफ्राय माबा मोनसे एवनोसै दै गुदुं लोंबाय थायोलै आंहा ओमफ्राय आंना मा जादों मिथिगौना लोगोफोर हाथाय सानानै आङो ओरैबायदि कन्डिशनाव दंमोन सानथामा आङो जेबो मावनो हायाखै ओमफ्राय उनावहाय जेबो खालामनो हायाखै ना जानो हादों ना उन्दुनो हादों ना दैखौनो लोंनो हाया मिथिगौना ओरैबायदि अबस्था जादों ओमफ्राय आङो दासो रियेलाइज खालामबायमोन आंबो सागायाखै बारा होमबाबो आरो उपायथ' गैयाना सोरथो संनो नङाबाथाय ओंखायनोथ' आङो कन्ट्रल खालामनानैबाबो दिनै माबादों आरो खिन्थु हाथाय साबा बेलेग लोमजानाय आरिनायबा जेबो नङा एकदमबारे माबानानै थानो हायो हाथाय सानायखौ हाया दे आं दा मिथिबाय माने खर'खि ओरैबायदि दावखोखायो ना जानो हायो ना मानो हायो दाबो आं मोजाङै अरनो हाया जि खस्थ' मोनथारो जाननानै होनसै आङो कारेन्ट फैनानै होबाय दासो
फेन सेन आरामसे लानो मोनसिगोन मबाइलखौ दसे चार्ज होनोसै आङो बेबायदिनो ओंख्रि जाननानै होबाय आङो नै बे जाहैबाय आंनि चिकेन बयल खालामनानै एवनाय ओमफ्राय आयौ हा दालि सोबाय ओमफ्राय बेदरखौहाय सोबाय ओमफ्राय ओंखाम हरफानोसै आं ओमफ्राय गंसे गंथाम गंब्रै खालामबाय नै सेरेब ओमफ्राय गय बानलुखौ लाखाबाय ना बाबा ओमफ्राय खुरै लाबो बेखौ बियो दालि सिङाव लायखो मोनसेयावनो लाजोब जासिगोन सं गिलासा होबाय गिलासालाय इयो जाया इयो आं दांनो सोलाबा ना माबा लादो ओइ नै मबाइला हो फैदो फै जाबाय नै दा थांगोन जोङो सानैजों खोथिया फुनो थांगोन नाबा दा थांथ'ला मा होमबालाय नों ओरैनो जनानै थाहैनांगोन थांनो गाबफादो नाङा फै ओइ ना मामायाबो थांगोन ना दङ दा थांगोन ओंखाम जाखांनानै थांगोन नै इबो हे माने एसे दालबिरा जादोंलै बे दिनै हो बिमाखौनो एसे बाव नायो अबे बेलेगाव ओमफ्राय नोंलाय माथो खालामबाय थानो हारसिंनो मोदाया लांबालाय हा संख्रिखौ होदो जाम्बा साला आरो हे इयो नायदो दे बुना होगोन आङो खारबो दा थांनो हागोन फै गुरुआनो गाबदो गुरुआनो माबायाव थांनो गाबदो थांनो हागोन दा आंबो थांगोन ना नैबेयो बयल चिकेन एसे ओमफ्राय उनाव सालाद बेखौ थावलाय दे बयल खालामनानै ओमफ्राय दा आंबो थांनो नागिरबाय खोथिया फुहैनोसै आं बांद्राय एक्सपार्ट नङा बारा रोंबाङा आङो माने रोङो खिन्थु एकदमबारे एक्सपार्ट नङा आरो गायनोबो एसे लासै जायो आंना गायनायावबो एसे लासै जायो ओंखायनोथ' ओंखामखौनो संथालाङो रानियाबो बारा संनो रोंबाङाना फैबाय आङो अबाव ओंखाम जादो बिसोरो जाहानि दुब्लिया ओइ नैहायसो जादो दासो ओंखाम जागासिनो जोबसिगोनानो माथो ओमफ्राय इखिनाव थरसे जाखांबो आं जायाखै सोरानि हा ए हाजिरा सानो दिनै जाखांबाय ए मामा ओंख्रि देखायना होनसैना पटल फ्राय ओमफ्राय इलाय सोरानि मोननैबो अ इयो आरो एक्सट्राबा नोंसानो हाबाय नोंहा दासो दाबो जायाखै नामा जुमाया ओइ मोनसेनाबो गोखै जाजोबना थादो फालतुनो मानो बारा गोखै जायाखै नोंलाय आरो मानि खोथियाया इखिनिया हासिगोनानो दे हागोन हाया दिनै हानाय नङाना
Si manusia jि dहाय mana फैनो मोनैनि ओरैबायदि गाबबायो बाबासो बा मालाय सिना जुमाय दंलायो बा मालाय बुदेवनाय गोसोम गोसोम जादों खोमा नोंखौ लायाखै मा ओंख्रि साना नाय माइ नाय मैथाजों ना Boilerसो जा जोब्बाय जाखांबाय बे हाबाफारिया एबार रोङाबाबो फुसाबलाबायनोसै दसे खोथिया थिग जामारा मानसिफोरनिया मिहि मिहिथारना गायनायाव एरगोन इयो माइ गायबा मिहिया माबायाबो गिदिर गिदिर खादोना नै मालाय मावथिफोरना नायनि आखायाव नै बेसेरा आखाइ बौलायनाय हाजिरा गायबाय 250 लथार बेदराबो हारा गोजासो फैदों साहा फुदुं थांग्रोनोसै संख्रिनि साहा सानजारि लेदाव नालाय संख्रिनि मेगना बुजोब्बाय ला जाजोब्बाय नै लेथ्राथार खुसियानो हासिगोन र' होनबाय गैला इखिना आरो इनिखिना Nah, mobil lang Pia, mobil lah. Iki loh sih, iki nih udah sakam ber. Siapa bilang? Ikra mau pulang lama. Las, boiler betul mau jalan kena. Zeng nasi mau jalan nak. Nasi muita. Zengnya nasi muita bau sementai. Nasi muita menjadi tahu siu. Mana menjadi ya? Menjadi kedong. Apa? Betul. Ôi
साबसिनदो माबा जाबाय ना ओमफ्राय आरो ओरैनो थाग्रागोन ना एवबा गायसिगोन एवबा मिथिला आं गस्ला सिबलायगोन बारा गस्ला सिखौनो गायना होलांगोन माइ दांग्रोसो ओंखारनायानो बोजों उनथिं ओंखारबाबोथ' 800 थाखा दैयानोथ' एसे रानलायबाय उनथिं 800 थाखा मोना होमबा ट्रेक्टरनि खिनिया ओंखारगोन ना दुब्लिबारिनि हा माबाखौबो सेस जोबखाबाय दंगावनो सामब्राम होनायखौबो दा साफा खानाय खानजोबो हैगोन गासिबो दुगैला